हेलौ बड' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामग्रोनाय जाबाय। दिनैनि उइकलि रिपर्टआव आङो मिउचुवेल फान्डनि प्रफिट लसखौ आङो नोंथांमोननो देखायलांनोसै। बबे मिउचुवेल फान्डआव बेसेबां प्रफिट जाखो आरो गासिबो लस प्रफिट बेखौ आङो फरायनानै देखायलांनोसै। दा बेवहाय नुनो मोनबाय कानाडा रबक' स्मल केप फान्ड बेवहाय 112 प्रफिट जानाय नुनो मोनदों। नाथाय मोनसे मिस्टेक श' देखायदों जे SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय प्रफिट दङमोन मैयानि फुंनि समाव। नाथाय बे प्रफिटआ उनावहाय माने चेन्ज जानानै बेबायदि श' देखायफिनदों। माने प्रफिटखौनो लस नुफिननो मोनदों। माने सम बेबायदिनो देखायो, नाथाय टटेलावहाय बियो प्रफिटआ दङ दासिमबो। बेनिफ्राय मोनसे बे मोननै मिउचुवेल फान्डआव SBI मेगनाम आरो SBI कन्ट्रा बे मोननै मिउचुवेल फान्डआव प्रफिटआनो दंमोन मैयानि समाव, मैया फुंनि समाव। नाथाय दा मिस्टेकयै बेबायदि लस देखायनानै दङ। बेखौ आङो टटेलाव देखायोब्लानो टटेलावहाय नुनो मोनदों जे बेवहायबो प्रफिटआ दङ आरो प्लास खालामनानै नायजोबब्लानो नुनो मोनगोन। जियानो जाया मानो आङो गासिबो मिउचुवेल फान्डखौ देखायलांजोबनोसै। निपन इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 77 रुपिस प्रफिट जादों आरो निपन इन्डिया लार्ज केप बेवहायबो 43 रुपिस प्रफिट जादों। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 37 रुपिस प्रफिट जादों। टाटा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 22 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय बेनि मोनबैसो दंबावो फाराग फ्लेक्सि केप फान्ड बेवहायबो 9 रुपिस प्रफिट जादों। क्वान स्मल केप फान्ड बेवहायबो बेसेबां जादों 11 रुपिस प्रफिट जादों। आरो मोनसे SBI मोनथामबो SBI मिउचुवेल फान्डआ प्रफिटआव दङमोन। दा बेवहाय 0 जानानै दं, 0.00 बेबायदि मिस्टेक देखायदों। मैया फुंनि समाव माने मोनथाम मिउचुवेल फान्डआवबो प्रफिटआनो दंजोबोमोन। फ्राय बेसेबांबा पार्सेन्टनि प्रफिट दंमोन। नाथाय आं बेखौ केपचार खालामना लानो रोङासै। माने उइकलि रिपर्ट हिसाबै आङो दिनै सानडेआवसो मिउचुवेल फान्डनि उइकलि रिपर्टखौ आङो देखायनो होननानै मैया माने भिडिअ बानायनाय जायासै। दिनैसो आङो उइकलि रिपर्टखौ देखायनो होननानै थानायलाय, नाथाय बे मोनथाम मिउचुवेल फान्डआ चेन्ज जानानै थाबाय। SBI गासिबो मोनथामबो SBI। नाथाय बेफोरनि प्रफिटखौ बेवहाय गोमानाय नुदोंब्लाबो नाथाय टटेलाव गोमानाय नुवाखै। टटेलनि प्रफिटखौ आङो देखायनोसै माबायदि जादों। गासिबो प्लास जानानै बेसेबां जायो नायदो। टटेलाव माने डे रिटार्नाव सानसेनि रिटार्नाव बेवहाय 710 बिदिब्ला बेवहाय 314ल' थाबाय। नैबे मोननै SBI कन्ट्रा आरो SBI मिड केप आरो SBI स्मल केप बे मोनथाम मिउचुवेल फान्डनि जिथु प्रफिटआ गोमानानै दङ। बेनिफ्राय बेखायनो नैबे डे रिटार्न्सआव 314 बेबायदि नुनो मोनदों। थारमाने बे मोनथाम गोमानायखाय 710नि मादाव बे मोनथामनि मिउचुवेल फान्डनि प्रफिटआ माइनास जादोंब्लाबो नाथाय मोनसे गोमोथाव मा जादों, बेफोरनि प्रफिटआ नैबेयावहाय प्लास जानानै दङ। टटेल रिटार्न्सआव 7031 रुपिस माने प्रफिट देखायदों टटेलाव। बेवहाय थांनाय भिडिअआवहाय प्रिभियास भिडिअआवहाय थांखांनाय आं बानायखांनाय भिडिअआवहाय जे 6000 बेसेबां दंमोन आं बेखौ देखायनि। नैबेयावहाय नायबानो नुगोन। थांखांनाय भिडिअआव आङो 6000 नैबेयावहाय नुनो मोनबाय जे आङो 6310 बेबायदि प्रफिट जाखानानै दंमोन। बेखिनिल' प्रफिट दंमोन। बेनिफ्राय नुनो मोनबाय, बेवहाय नायोब्ला नुनो मोनबाय जे 6010 जुदि प्रफिटब्ला अब्ला नायदो जे 6000 सामथिं प्रफिट देखायखाबाय। बेनिनो मा जादों, दिनै बेवहाय नुनो मोनबाय जे टटेलावहाय 7031। बिदिब्ला दानख'नानै नाय बेवहाय बेसेबां जादोंमोन। 6310 दंमोन ना, 6310 दानख'ब्लानो नुनो मोनगोन 7031 माइनास 6310 बेखौ जोङो माइनास खालामबानो नुनो मोनगोन। 1 2 10निफ्राय 3 थांबा 7 0 721 नाय 721 प्रफिट थानांगौ। थारमाने बेवहाय बे डे रिटार्न्सआवहाय 314 नुदोंना, बेवहाय 721 रिटार्न मैयानि समाव नुदोंमोन। दा बे प्रफिटआ माखासे नुनो मोनै प्रफिटआ नैबे टटेल्सआव माने प्लास जाफानानै दङ। बिदिब्ला बेवहाय बोरैहाय बेबायदि प्लासआव टटेल रिटार्न्सआव थाहैखो आरो डे रिटार्न्सआव 314 देखायखो, बेखौ दा एसे मिस्टेक नुनो मोनदों। बेखायनो नाथाय आं मैया मेगनजों 721 नुनो मोननायखाय आरो दा प्लास माइनास खालामनायखाय टटेलनिफ्राय माइनास खालामबाय। थांनाय भिडिअआवहाय नायफिननानै आङो
जे 631 बेबायदि 6,310 बेबायदि प्रफिट आरो 7,031 बेबायदिनिफ्राय माइनास खालामबाय आं बे दिनैनि माने उननि प्रफिटनिफ्राय माइनास खालामनानै मोनबाय जे 721 बेबायदि प्रफिट नुनो मोननांगौ मैयानि नुनो मोन्दोंमोन नाथाय बे गोमानानै दंथ'यो नाथाय थेवबो टटेलावनो दङ अब्ला थिगानो दङ बेबायदि मिस्टेक देखायो मालाबा माखासे नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय बेबायदि देखायनोबो गोनां जानो हागौ दा बिदिब्ला प्रफिटआ थिगानो जादोंमोन टटेलावहाय नुनो मोनबाय बिदिब्ला उइकलि रिपर्टआव आङो एक्सप्लेन खालामनानै खोन्थाबाय जे थांनाय साननैनि जिथु लसखौ रिकभार खालामफिननानै प्रफिटआव फैबाय दा 7,000सिम माने हाइ दावखोबाय सिगां जिथु प्रफिटआवहाय दंमोन जिथु लसआव दंमोन गासिबो लसखौ रिकभार खालामफिननानै दा प्रफिटआ एसे इनक्रिज जाबाय थादों माने बारायबाय थादों स्टेप बाय स्टेप सानसे समाव 0निफ्राय लानानै दा आङो स्टेप बाय स्टेप एसे लस थांफिननानै आरो एसे लगेनो प्रफिट देखायफिनबाय आरो दिनै हाइ मारिबाय प्रफिटआ टटेलाव हाइ मारिबाय 6,000निफ्राय माइनास जाफिननानै आरो 6,800निफ्राय टटेल माइनास जाफिनजोबनानै मा जादों 7,000आवहाय दावखोफिनबाय 7,031आव माने हाइ मारिबाय अब्ला लं टार्म दोनोब्ला माने मिउचुवेल फान्डआवथ' प्रफिटखौ नुनो मोनखाबाय थागोन माने गेइन जालांबाय थागोन कम्पाउन्डिं जालांबाय थागोन आरो इन्टारेस्टखौ नोङो मोनलांबाय थागोन दे सेन्स नोङो आरो बेवहाय कारेन्ट इनभेस्टेड आरो रिटार्न्सआव नायोब्ला टटेल रिटार्न्सआव नायोब्लाथ' नुनो मोनबायानो बे गासैबो मिउचुवेल फान्डआ एसे गावबा गाव इनभेस्टेड भेलुनि सायाव प्रफिटखौ देखायनानै दंजोबो नाय एसबिआइ मिउचुवेल फान्डआव 200 आरो क्वान्ट स्मल केप फान्डआव 54 आरो पारापारि फ्लेक्सि केपआव 87 टाटा स्मल केप फान्डआव 441 बेबायदि टटेलाव गावबा गाव बेसेबां प्रफिट होखो दिनैसिम इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय बे आरो बेबायदि टटेल रिटार्नखौ आङो देखायनाय जादों मोनफा मिउचुवेल फान्डआ गावबा गाव बेसेबां प्रफिट देखायखो आरो बेंक अफ इन्डिया 251 बेयाव प्रफिट निपन इन्डिया लार्ज केप बेवहाय 827 निपन इन्डिया स्मल केप बेवहाय 1,191 कानाडा रावबो स्मल केप फान्ड बेयाव 1,656 बेबायदि प्रफिट जाबाय दिनैसिम बेनिफ्राय एसबिआइ मेगना मिड केप बेवहाय 960 आरो एसबिआइ कन्ट्रा बेवहाय 1,364 बेबायदि टटेल प्रफिट गासै टटेल प्रफिट दाजाबनानै मा जादों बेवहाय जोङो दिनैसिम गासैबो मिउचुवेल फान्डआनो माने गोजौ फारसे लासैबाबो दावखोयै 7,300 बेबायदि टटेल नुनो मोनबाय जोङो इनभेस्टेड भेलुनि सायाव बेखिनि जोङो रिटार्न नुनो मोनबाय दा मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ'आ बेखिनियानो जे जोङो मिउचुवेल फान्डआव प्रफिट लस बेखौ जोङो नुनो मोनलांबाय थागोन आरो थाङै जोङो प्रफिटखौनो जोङो लं टार्मावहाय नुनो मोननाय जागोन दा मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ'नि जिथु एनालाइज बेखिनियानो प्रफिट माबाया दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरो भिडिअखौ दिनैनि उइकलि रिपर्टखौ आङो बेखिनियावनो माने फोजोबनाय जाबाय बिदिब्ला भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामदो गोदानै नायनायफ्रा आरो जायहा साबस्क्राइब खालामखानानै दोनदों नोंथांमोना लाइक खालामदो आरो दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ एभरिवान